जोबोद साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम दिनै थांनाय 27 डिसेम्बर आरो दिनै 28 डिसेम्बर दिनै साननै हाबाफारि लानानै गेजेर जनाय हालामनिनो नैबे जोंनि बैग्रिगुरि एमभि गेजेर बिमा रावारि फरायसालिनि गेलेमु फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जा 52थि बोसोरसालि जथुम्मा आरो ब्रह्म धोरोम आफाद आरो 22थि बोसोरसालि जथुम्मा बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो 10थि बोसोरसालि जथुम्मा बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि जा साननैनि हाबाफारि लानानै बेवहाय जोंनि बे खोब गोग्लैसोनाय ओनसोलाव जे मोनसे धोरोमारि जा गौथुम जा बेयाव जा मोनसे जथुम्मा जादों बाहाय जोङो बुंनांगोन जोंनि जिहेथु मानसि सुबुं हिसाबै जोंनि गेजेराव सासे बा मोनसे समाज बा सुबुं हिसाबै थानो थाखाय मोनसे धोरोमनि गोनांथि जायो समाजखौ बा सुबुंखौ गोख्रोङै हमथाना लाखिनो थाखाय सिमा बेनि मोनसे आब्रुथि गोनाङै सोलिनो थाखाय जोंनि गेजेराव धोरोमनि गोनांथि जायो दा बेहायनो बे जिथु जों साबायखर बावनांगोन बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा जोंनि बे गेजेर जनाय हालामनिनो जा बे हालामाव जिहेतु साननैनि आफाद लानानै जोंनि गेजेराव जा जथुम्माखौ खुंफुंबाय दङ दिनै बे दिनै जोबथा हाबाफारि गेवलां मेलाव गोबां दिनै बाथ्राफोर जोंनि गेजेराव हांख्रायनानै लाबोदों आलासिफोर बिथांमोना नुजाफैदों मानगोनां मेनिसर बसुमतारी बिखे WCN चिफ बिथाङा दिनैनि जि गेवलां मेल बेखौ बिथाङा बेखेवना होफैदों दा आरो बाहायनो गोबां जोंनि गेजेराव खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथां आरो गोबां माने हारि माहारि आफादफोरनिफ्राय जोंनि गेजेराव नुजाफैनानै जिहेथु धोरोमारिया गौथुमनि जाखिनि जथुम्मा बेखौ खोब गाजा गोमजायै जाफुंसार होफैदों जों गोजोननाय मोनदों दिनैनि समाव जोंनि जिखिनि बे जथुम्माखौ जाफुंहोनायाव जों गोबां बिथिंफोर जाखिनि जों मदद हांख्राय लुगैदोंमोन बेफोरखौ गोबां मददगिरियानो जोंखौ मदद होबोदों आरो गोबां जोंखौ मदद होनो थाखाय दिनै जिखिनि बोखावजाय लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जा बे जथुम्मा साननैनि आफाद लानानै लानाय बे जथुम्माया खोब मोजाङैनो जादोंखौ जों बुंनांगोन जों आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जिखिनि ब्रह्म तत्वफोरबो जोंनि जाखिनि बा ब्रह्म धोरोमनि गेजेरजों समाजखौ हमथानाय ब्रह्मखौ जिथु ब्रह्मनि जि आध्यात्मिक माखासे बिधि बिधान माखासे बिथिंफोर दं बेफोरखौ खोब गोख्रोङै सावरायनायखौ जोङो बेयाव खोनासंनो मोनदों आरो बेवहाय अखन्द जयग'आव मोनसे आफारिबो जाना थांदों दा गासै बिथिंखौ नायोब्ला खोब मोनसे धोरोमारि आफादनि जा मोनसे जथुम्मा बे खोब आब्रुथियै जाना थानायखौ जों सानना लानांगोन दिनै जों साननैनि फारि लानानै बुखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफाद लोगोसे प्रसार संसद लाइमोन आफाद आइजो आफाद गासैबो जथुम आफाद हिसाबै होननानै जोंनि धोरोमारि ब्रह्म धर्म आफादनि जिखिनि लक्ष्य आरो थांखि बे लक्ष्य आरो थांखिफोरखौ लानानै साननैनि हाबाफारि लानानै जों गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो दुलाराय ब्रह्म धर्म आफादजों सरजाबनानै जों आफादखौ माबोरै दैदेनलांनांगौ माबोरै लांनांगौ बे बाथ्राफोरखौ जोङो गासैबो थख' आरो जोंनि आगोल जेनेबा दिनै 150 बोसोरनि सिगाङाव गुरुदेबनि जिथु सानस्रि सान्थौ फिलसफि अफ गुरुदेब बे बाथ्राफोरखौ साननानै जोङो दिनै बे गुरु बाबानि आदर्शखौ लानानै जों बिखौ दावगालांनायनि थाखाय बर' हारिखौ फोसाबनो थाखाय जोंनि माने गामियारि थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय धर्म अर्थ काम मोक्ष बे मोनब्रै आफादखौ लानानै लक्ष्य लानानै जोङो बे आफादफोरखौ दिनै जों खौसेथि जानायनि गेजेरजों बेखौ फोसाबनो नाजानानै लाजादों लाइमोनफोरखौ लानानै धोरोम सिबिनायाव फरायनायजों लोगोसे धोरोमबो सिबिलांनांगौ बेनि सायाव सावरायनाय जादों नामा? बेखौ जोङो सावरायनाय जायाबाबो बे मोनसे लाइमोन आफादनि मोनसे लक्ष्य थांखि दंखायो 10टा फारिलाइ बे 10टा फारिलाइयानो दङ जेनेबा धर्म फरायनाय अर्थ आरो समाजनि जेंना जेंनिफोरखौ सुस्रांनायनि गेजेरजों जों माबायदि खौसेथि लागोन बे खौसेथिनि बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो लाइमोन आफादनि लक्ष्यआ बेनो